एबसु सभापति जेतियाले तेखेत होय एबसुनि दिपेन बर' बिथाङा इउपिपिएल दोलोखौ नागारनानै बिजेपिआव जबदान होनाय नङामोन। एबसुनि दिपेन बर' बिथां अर्थात एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि सायाव सनितपुर जिल्ला ढेकियाजुलि समस्तिनि एमएलए अशोक सिंहाला मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना फुल भिडिअखौ जुजासुनाय आरो किसुमान नुखाबाय जानांगौ बा नुवाखैबो जानांगौ बे नोंथांमोनहासो मिथिसिगोन बेखौथ' आं बोरै मिथिनो नङा होमबा स' जाय हक आसा खालामो आङो बे समाव नोंथांमोनहा इसोरनि अननायाव जोबोर मोजां दं आरो लोगोसे आंबो नोंथांमोननि अननायाव बा इसोरनि अननायाव जोबोर मोजां दं स' थेंक इउ स' माच नोंथांमोना नैबे भिडिअखौ फुल भिडिअ जोबजासिम नाय आरो मोजां मोनोब्ला नोंथांमोना लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम नैबे सिगांनि भिडिअखौ होनायनि सिगां आं नोंथांमोननो माखासे बाथ्रा बुंनो लुगैदों जिथुनाखि जोंहा बिटिआरआव 500 रां लेखानि बेसेना 15,000 जानायनि सायाव गोबांथार केलेंकारि जागासिनो दं गोबां दावराव दावसि सोमजिगासिनो दं बिनि मुङै माखासे बनसु आरो दावराव देख्रेब आदैमोनहा बा सारमोनहा माखासे केसनि थाखाय गोबांथार एजाहार बायदिसिना होनाय जाबाय बा एफआइआर होनाय जाबाय नैबेनि थाखाय आं बेखौसो बाथ्रा बुंनो लुगैदों जे जिथुनाखि बेफोरबायदिनि सायाव मोजाङै नायबिजिरनाया मोजां आरो हायोब्लाथ' जोंहा बिटिआरनि सीएम प्रमद बर' सारनि मोनफ्रोमबो खामानियाव CBI इनकुवारि खालामहोनायासो मोजांसिन जासिगोन नामा आंनि फारसेनिफ्राय आं बेखौ सानो मानोना बिथांमोनहा थैनानै थानाय बा उन्दुनानै थानाय गोदोनानै थानाय जिथुनाखि बिपिएफ हान्जा हाग्रामा महिलारि सारनि सायावसो गोबांथार CBI केस खालामनो नागिरो बा CBI इनकुवारि बा CBI तदन्त खालामनो नागिरबाय थायो बेखायनो आं सानदों जाय बिथाङा पावाराव दं जाय बिथाङा दायो बिटिआरखौ सालायगासिनो दङ नङा होमबा नैबे बिथाङा बबेयाव बेसेबां थाखा फैसा कारापसन खालामगासिनो दं बेसेबां थाखा फैसा बाहायगासिनो दङ बेसेबां रां जागासिनो दङ नैबेफोरनि सायाव आंनि बाथ्रा मोनफ्रोमबो प्रमद बर'नि खामानियावनो उन सिगां थारमाने CBI तदन्त खालामहोनायासो मोजां जासिगोन आं बेखौसो सानो मानो होनना बुङोब्ला बेफोरबायदि सुबिदा मोनब्ला बिथाङा गोबांथार आरो कारापसन खालामबा सोबख' जाबाय थानो पाब्लिकफोरनिफ्राय गोबांथार सुबिदा मोनगासिनो दङ जायनि जाहोनाव दिनै आधार कार्ड भटार कार्ड बायदिसिनाफ्रा गोदान आपडेट जागासिनो दङ नै माबा बेंक एकाउन्टजों आधार कार्डजों लिंक गैयाबानो फैसा बख'नो हाया मानो हाया बेफोरबायदि जागासिनो दङ गोबांथार प्रब्लेम होगासिनो दङ दानि सरकारा ओरैबायदि प्रब्लेम माने जोबनो थाङा गोबांथार प्रब्लेम माने क्रिएट खालामना होबाय थायो दा हेरेसमेन्टखौ सोर मोनो नों आं गोरिब गुन्द्रा पाब्लिकफ्रासो मोनो थाखा फैसा सोरहा खारो नों आं गोरिब गुन्द्रासो खारो सरकारनिफ्राय खारगोन नामा सरकारा मोनगोनसो GST बायदिसिनानिफ्राय गोबांथार थाखा फैसा बिथांमोना गोरिब गुन्द्रानिफ्राय सोबख'नानै जायो बेखायनो आं सानदों प्रमद बर' सारनि उन सिगां मोनफ्रोमबो खामानियावनो CBI तदन्त खालामनायानो मोजांसै दा एबसुनि दिपेन बर' आफादगिरि नङा होमबा बिथांखौ अशोक सिंहाला मा बाथ्रा बुंखो आरो मा बायदि बाथ्रा बुंनो नागिरदोंमोन नोंथांमोना निस्सय साननानै मोनाखै जानांगौ दा बेनो जिथुनाखि एबसुनि दिपेन बर' बिथाङा BJP दोलोआव हाबसिगोन ना हाबमारा बिनि बाथ्राखौ अशोक सिंहाला मा बुंदों नोंथांमोना निस्सय बुजिनानै लानो हागोन भिडिअखौ जोबजासे नायब्ला आरो मानि खारनाव जुदि हाबनो नागिरमारदोंब्ला दिपेन बर' बिथाङा एबसुनि आफादगिरि बिबानखौ नागारनानै BJP दोलोआव हाबनो नागिरदोंबा पलिटिकेलाव मानि खारनाव हाबनो नागिरदों आरो हाबनो नागिराखैब्ला स' बबेयाव हाबगोन नोंथांमोना निस्सय गोसो होनानै साननानै नाय आरो गावनि मेलेमखौ गोथौयै साननानै नायब्ला निस्सय बुजिगोन आंथ' बेखौसो सानदों गोबाङानो खोनादों आंबो मानगोनां जोंहा एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गावनि बिबानखौ नागारनानै पलिटिकेलाव हाबनो नागिरदों बेबो BJPआवसो जाय जोंनि भारतआवनो सरकार दानानै दङ नङा होमबा सेन्ट्रेल लेभेलाव जाय सरकार दानानै दङ BJP दोलो नङा होमबा नैबे BJP दोलोआवसो बिथाङा जयनिं जानो नागिरदों बा हाबनो नागिरदों होननाय जोङो गोबांथार खोनानो मोन्दों दा आंनि साननाया बेसो जे जुदिहि एबसुआनो एकर्ड खालामनानै लाबोनाय बिटिआर सुक्तियाव थारैनो सैथो दंब्ला एबसुनिनो दानानै दोनजानाय मोनसे UPPL दोलो पलिटिकेल हान्जा दङ बे UPPL दोलोखौ नागारनानै दिपेन बर'आ मानि खारनाव BJPआव जबदान जानो नागिरदों बा हाबनो नागिरदों आं बेखौसो सानबाबो सानस'नो हायाखै मानोना आंनि साननाया ओरैबायदि थौले मेलेमजों साननाय सम माबाफोर गेरेगेरे जायोबा निस्सय निमाहा होगोन होननानै आङो गिबियावनो रिकुवेस्ट खालामखानाय थाबाय दा आंनि साननाया बेसो जे मानगोनां जोंहा एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा UPPL दोलोखौ नागारनानै BJPआव हाबनो नागिरनायनि गुबै ओंथियानो जाहैबाय UPPLआव जेबो गैया माने जेबो गैया UPPLआ आरो बे बाराव जेनगोन बेयो रोखाखा बेखौ दिपेन बर'आ रोखा मिथिखानाय आरो नुहुरखानाय बे हिसाबैनो एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा UPPL दोलोखौ नागारनानै बा BPF हान्जाखौ नागारनानै बिथाङा BJP दलाव हाबनो नागिरदों बा जबदान जानो नागिरदों बे आंनि साननाय दै नोंथांमोना मा सानो आं बेखौ बुजिनानै मोनाखै खिन्थु जुदिहाय थारैनो UPPL दोलोआव सैथो पलिटिक्सनि गोसो गोथार साननाय दंब्ला रायजो राजा आइ आफा पाब्लिकफोरनि मुङाव साननाय दंब्ला गोरिब गुन्द्राफोरनि थाखाय साननाय दंब्ला बिनि बिर जोहोलाव बिथांमोनखौ बिटिआर एकर्ड खालामनो थाखाय हाथियार दोनहोजोबनाया थारैनो सैथोमोनब्ला थारैनो बिटिआर एकर्डनि गेजेरजों गोबांथार खामानिफोरखौ जौगाहोनो हामारगौमोनब्ला
एबसुनि दिपेन बर' बिथाङा इउपिपिएल दोलोखौ नागारा मालाबाबो जिउआ जोबलांथों थेवब्लाबो बिथाङा इउपिपिएल दोलोखौ नागारनानै बिजेपिआव जबदान होनाय नङामोन आं बेखौसो सानदों आरोखि दा नोंथांमोनहासो बबेनिफ्राय बबेथिं मा सानदों दावखोलाय फावसायलाय दावखोलाय मोजाङै साननानै नायदो बिनि उनाव नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय आं नोंथांमोननि थाखाय कमेन्ट बक्सखौ अराय सम खुला लाखिखायो नोंथांमोना सोर मा सानो बुंहर बा फोरमायहर दा बेनो जोंहा प्रमद बर' सारा हारिखौ थगायामोनब्ला बा बिटिआर एकर्ड खालामनायनि गेजेरजों हाथियार लानानै सोमावसारनाय बिर जोहोलाव बिथांमोनखौ बिनि सारमोनखौ बा आदामोनखौ बिथांमोनखौ थगायामोनब्ला दिनैनि दिनाव दिपेन बर' सारा बिजेपिआव हाबनाय नङामोन बा इउपिपिएल दोलोखौ नागारनाय नङामोन बा बर'नि पलिटिक्सखौ नागारनाय नङामोन जायनि जाहोनाव दिनै दिपेन बर' बिथाङा एबसुनि बिबानखौ एंगारनानै बा आफादगिरि बिबानखौ नागारनानै हारि सामलायनाय आफादखौ गारनानै दिनै एबसुनि दिपेन बर' सारा बिजेपि दलाव बा गुबुन पलिटिक्सआव जयनिं जानो नागिरदों अर्थात जबदान जानो नागिरदों बेयावनो जोङो पाब्लिकफ्रा रोखायै मिथिखायो बा नुहुरखायो आरो बेयाव बांद्राय माथा बारनांगौ गोनांथि गैया होननानै आं सानो रायजो राजाफोरखौ बा पाब्लिकफोरखौ थारैनो सैथोमार बिटिआर एकर्डआव जेबो गैया जिर'सोमार इउपिपिएल दोलोआ जेबो मावनो हायाखै बे रोखा नङा होमबा जुदि इउपिपिएल दोलोआ मावनो हायोमोनब्ला प्रमद बर' सारनि दैदेननाया रोखामोनब्ला दिनै एबसुनि सासे आफादगिरि जानानै दैदेनगिरि जानानै गासै फिसा फिसौफोरखौ सामलायगिरि जानानै पाब्लिकखौ नायगिरि जानानै बिसार आजार बिजिरगिरि जानानै दिनै एबसुनि दिपेन बर' सारा मानि खारनाव बिजेपि दोलाव हाबनांगौनि गोनांथि दं गैयाना गैया दा बे हिसाबै आङो बेजों लोगोसे अशोक सिंहाला मा बुंदों नोंथांमोना फुल भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लानो निश्चय बुजिना लानो हागोन आरो এটা কথা মই ক'বলৈ খুজিছোঁ এছামিজ ভাষাত এই কথাটো হ'ল আমাৰ শোণিতপুৰ জিলাৰ ঢেকিয়াজুলি সমষ্টিৰ মাননীয় অশোক সিংহল ডাঙৰীয়াতো আজিলৈকে একো কাম কৰিব পৰা নাই আৰু নোৱাৰে সি জীৱনত নোৱাৰে অশোক সিংহলৰ মুখত এনেকুৱা মিঠা কথা ওলাই না পাব্লিকত এক ছেকেণ্ডতে ফুচলাব পাৰে এক ছেকেণ্ডত ফুচলাব পাৰে কাৰণ কিয় জানে না আজিলৈকে 2016 চনৰ পৰা অশোক সিংহল ঢেকিয়াজুলি সমষ্টিৰ MLA হৈ আছে আজিলৈকে কি উন্নতি কৰিছে একো উন্নতি কৰা নাই মই কাৰণে ভাবো মোৰ অন্তৰৰ পৰা অশোক সিংহল বাবা আপুনি যেতিয়া পাৰে তেতিয়া এই ঢেকিয়াজুলি সমষ্টিটো এৰি পেলাই বা বিদায় লৈ পেলাই গুচি যাবি বাবা ইয়াৰ পৰা গুচি যা আপুনি লাগিলে বেলেগত যাই পেলাই ৰাজ কৰক আপুনি বেলেগত কাম কৰক কোনো মানে আমাৰ ঢেকিয়াজুলি এফালে এফআৰচি এৰিয়াত বা নতুন মাটি সাইডত আপুনি একো কাম কৰাই নাই আৰু কৰিবও নোৱাৰে আৰু নকৰিবি মই এইটোৱে কৈছোঁ আপুনি লাগিলে ঢেকিয়াজুলি সমষ্টিটো এৰি পেলাই গুচি যা তাৰ পৰা কাৰণ কিয় জানে না আপুনি 2016 চনৰ পৰা আজিলৈকে কি উন্নতি কৰিলে দিছোঁ আপুনি পঞ্চায়ত এৰিয়াত কৰি আছে কিন্তু এফআৰচি এৰিয়াত কি কাম কৰিলে এফআৰচি এৰিয়াত কাৰেণ্ট দিব লাগে ৰাস্তা দিব লাগে দলং দিব লাগে এইবিলাক দিছে নেকি দলং আখা যাই পেলাই চাবিচোন আপুনি হগ্ৰাজুলি খাওবলা ঢেকিয়াজুলি এফালে আবৈ চেণ্টাৰ ঢেকিয়াজুলি গলাই চেণ্টাৰ এফালে যাইখিনি চাবিচোন আপুনি গোটেই ৰাস্তা বেয়া অৱস্থা আপুনি কেতিয়াও কাম কৰিব নোৱাৰে এইবোৰ কাম আপুনি নাচায় আৰু জীৱনত আপুনি নাচাব মই এইটো ভাবোঁ আৰু আপুনি ইয়াৰ পৰা বিদায় লোৱাটো ভাল ভাৰতীয় জনতা পাৰ্টিৰ আমাৰ মণ্ডল সভাপতি বিষয়ববীয়া জিলাৰ পদাধিকাৰী সকলৰ লগত এটা বৈঠকত আমি মিলিত হওঁ আৰু সাংগঠনিক স্থিতিটো কেনেকৈ মজবুত কৰিব পাৰি তাৰ বাবে আলোচনা কৰোঁ স্যার ইতিমধ্যে সিদ্ধান্তটোতো পাৰ্টিৰ সভাপতি মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই ল'ব 12টাতো খেলিব পাৰোঁ 12টাত নেখেলিবও পাৰোঁ এইটো সিদ্ধান্ত মুখ্যমন্ত্ৰী আৰু পাৰ্টিৰ সভাপতিৰ ওপৰত হাৰাৰ কাৰণে কোনোবাই ইলেকশ্যন খেলে নেকি নাই দখল কৰাৰ ক্ষেত্ৰত সব দখল কি মনোভাৱ নহয় না দখল কৰাৰ কোনো মনোভাৱ আছে না আগ্ৰাসী মনোভাৱ আছে সকলো ৰাইজক লগত লৈ চৰকাৰ হ'ব লাগে সকলো ৰাইজৰ আশা আৰু আকাংক্ষাক সম্পূৰ্ণ কৰা এটা চৰকাৰ হ'ব লাগে আৰু তাৰ কাৰণে ভাৰতীয় জনতা পাৰ্টিয়ে কাম কৰি আছে এতিয়াতো এলায়েন্সত চৰকাৰ চলি আছে মই ক'লো নহয় গোটেই সিদ্ধান্ত মুখ্যমন্ত্ৰী আৰু দলৰ ৰাজ্যিক সভাপতিয়ে আলোচনা কৰি ল'ব তেখেতসকলে যেনেকৈ মাৰ্গদৰ্শন দিব তেনেকৈ আমি কাম কৰি যাম
হ'ব। দায়িত্ব আপোনাক দিয়া হৈছে, কেনে দেখিছে আজি আলোচনা ভালে হৈছে, আলোচনা ভাল হৈছে। দিনক দিন ভাৰতীয় জনতা পাৰ্টিৰ শক্তি ইয়াত বিস্তাৰ পাই আছে। এপছৰ সভাপতি দীপেন বড়োৱে বিজেপিত যোগদান কৰাৰ সম্ভাৱনা আছে। চাওক, জাতীয় সংগঠনৰ সভাপতিৰ ক্ষেত্ৰত এই প্ৰশ্নটো আপুনি কৰাও উচিত নহয়, মই উত্তৰ দিয়াও উচিত নহয়। তেখেত এখন জাতীয় সংগঠনৰ সভাপতি আৰু বহুত ডিচিপ্লিনত চলা সংগঠন। মই শ্ৰদ্ধা কৰোঁ এপছু। চ' এপছু সভাপতি যেতিয়ালৈ তেখেত হৈ আছে, মই কোনো মন্তব্য নিদিওঁ। ক'লো দেখোন, একেটা প্ৰশ্ন আপোনালোকে 3 বাৰ ঘূৰাই ঘূৰাই সোধে, উত্তৰটোতো একেটাই থাকিব দাদা। উত্তৰ কেনেকে বদলি হ'ব? উত্তৰটো হ'ল ভাৰতীয় জনতা পাৰ্টিৰ ৰাজ্যিক সভাপতি, অসমৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰীয়ে সিদ্ধান্ত ল'ব, আৰু তেখেতসকলে যি সিদ্ধান্ত ল'ব, তেখেতসকলে যি মাৰ্গদৰ্শন দিব, সেই মাৰ্গদৰ্শনত আমি আগবাঢ়িম।